Hi guys, welcome to my back YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै आं मोनसे ब्लग लानो नागिरदों आरोना। बे ब्लग भिडिअ'आनो जादों माने जोंनि नैबे सनितपुर जिख्रिबारि गामियाव आरोना, जोंनि रायजोनि बै बाथौ मन्दिर, जिहेतु रायजोआवहाय हा थायो नङा होमब्ला, बेयावहाय माने जों गामियाव दिनैहाय माने बे रायजोनि हायावहाय गासिबो रायजोआनो माइ गायगोन आरोना। दिनै फार्स्ट गायजेनगोन, ओमफ्राय एवखाजोबनाय जाबाय नालाय। हे गाइस, आं दायो माने न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना। आं ससे लामाखौ दिन्थिबासो माने आं सर्टकाटसो लागोन आरो भिडिअ'खौ फुल लाया आङो, माने लामा सामा देखायबाय बिराद गोलाव जायोना भिडिअ'आ, ओंखायनो सर्टकाट लालांगोन आरो आं। मा बुंनो लोगोफोर, बिराद सान्दुं आरोना, साथाबो लायाखै, मोखांफोरा एसे ओरैनो गोसोमखा, एसे गुफुराबो माने गोसोमसो जालांसिगोन। मानो होनब्ला साथा लाना बेरायाखै नालाय आङो। मालायफ्रा मालाय साथा लायै लायै बेरायो सान्दुं गोसायावहाय, आं ओमफ्राय बिदिनो बिना साथा हनै मोदानजोबखायो सयथिबो, फाग्लाखा आसुरितसो मोनखायो आं। दायो मोनहां जाबाय दै जोङो। बिदि सायहा माने बिराद इन्टारेस्ट मोनो आरो। नै माइ गायग्राफ्रा गासिबो जमा जाजोब्बाय। ट्रेक्टरा एवगासिनो आरोना, ओमफ्राय माइ गायनो जाथ'वाखै। ट्रेक्टर एवखांबाय गायसिगोन आरो। नैबे जाबाय जोंनि बाथौ थानसालि, माने गोदान बानायगासिनो आरोना, कमप्लिट जायाखै, बेखौ बानायजोबगोन। दायो आं दादैमोनाव थांगासिनो गारि लायनो, आं माने बेलेगाव थांसिगोन आरोना। हे गाइस, आङो माने माइ गायनायखौहाय नायला, माइ गायनायाव थाथ'ला आरोना आं दाबसे जायगायाव थांनो ओंखारबाय। माने माइ गायनाय हालेवनायानो जाथ'वाखै, बिनि थाखायनो माने आं बेयावहाय थाथ'ला आरोना। आङो दाबसे जायगायावहाय बेरायनो थांनि, माने सासे फंबायाहाय आधार कार्ड बानायनो नागिरदों आरोना, बेहाय आं थांफानो नागिरदों। ओमफ्राय दायो माइ गायनायाथ' जाथ'वाखैनो, बिनि थाखाय माने आं माइ गायनायाव थानो जानाय नंला आरोना। दासो ट्रेक्टर एवगासिनो, ओमफ्राय मानसिफोरा फोजोबखाबायमोन आरो, होमबाबो ओमफ्राय ट्रेक्टरना थाब जायाखै, बिनिखायनो आं थाथ'ला। आं खिन्थिनो हानाय नंथ'ला आरोना दिनै, उनावहाय नेक्स्टआव खिन्थिगोन ना, आरो नेक्स्ट खनसे जाबावगोन ना बेवहाय। नैबेनो जाबाय जोंहा दादिलाहानि न'आ। दायो मानसियाबा दंना गैयाथाय मिथिया। आङो न'आव फैफिननानै दायो माने मेजिङावहाय टाउनाव थांनो नागिरबाय आरो आं। मानो होनब्ला न'आवहाय आं मोनसे फिसा फेमिलि दंलै, सासे नोगोद लेथ्राखा। आंनि माने फिसाजोना फिसाला जागोन दै मिथियादै। नैबेखौ आदार दौनो फैदोंमोन आं, एकदम एनि टाइम बिलाबाय थायो, सिब साबसाब होनलायनानै। नै सुवादा एकदम बेबायदि अनाब्लाबो जाया, बेखौहाय माने आं लादों आरोना, एकदम माथो फोरोंगोन आं बेखौ, होमबासो गारगोन। दायो आं बेखौनो एकदम होसो फैफिनथारदों आरोना। सान्दुं गोसाथार, दुब्लियाव थांनाया, दहाय फोथाराव थांनाया ट्रेक्टरानो माने बिराद लेट जाबोदों आरोना, फैनो माबायासै, एवनाया लेट जाबाय। बिनिखायनो आं माने बेयावहाय थाबाय थाला होननानैहाय फंबाया लिंनायखाय आं माने बेयाव थांनो ओंखारबाय आरोना। जेबो नङा, बिदिनो थांगोन आंनि ड्रेसा एकदम लरगलरथारसो, बायनो फैसा गैखाया नालाय। बिराद बहाबा थांनो नागिरबाथाय बिराद प्रब्लेम जाबाय थायोलै आंना। बोरमा बिमायाबो फिसा नागिरनानै गाबो, फिसायाबो बिमा नागिरनानै बिमायाबो फिसा नागिरनानै गाबो, डिस्टार्बसो। ओंखायनो बेखौ बिमानो हैनि आं। अन्थाव बाथावनो गाबलाबाय थायो, बिजोंनो देनांहाय हाबाफोराव होनांगौ बेफोरखौनो। नै जोंहा बोरमाया बेफोरनो दे, सैमा माखा दंजोबो, फाग्लाखा। दा थांसै बाइकआव हलाय होलांसै। आखाइया मोनामदों बोरमा दांनाया, TVS मालाय बायदि दामि लानो हाया, NS, FZ, बुलेट, KTM लानो हाया जोङो, बेफोरनो सोलियो। बाट लोगोफोर नायलांदो, एसेबां डाइलग होजाया, दुगाबो देखायजाया।